हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोनांथार खौरां, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डाक्टर लीलाधर ब्रह्म बिथांखौ मैया जोबथा बिदाय होबाय। तामुलपुर जिल्लानि बोरिगावआव थानाय बिथांनि न'आव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दान्दिसे सम नोजोरथिनानै बिथांनि अनजालि बिसि कनिका दैमारि बिथांखौ लोगो हमबोयो आरो दुखु फोरमायबोयो। लोगोसे डाक्टर लीलाधर ब्रह्म बिथांनि गोथै सह'खौ सावनाय हाबाफारियाव बिथां प्रमद बर'आ बाहागो लाफायो। बियाब दाफाम आयेन 2022 बायदियै गोदानै बियाब दाफिननांगौनि थाखाय एबसुआ भारतनि बिसायख'थि आयगनो गोसोखां बिलाइ गथायबाय। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय मोनसे हानजाया बियाब दाफाम आयेन डिलिमिनेशन एक्ट 2022 नेमखान्थिनि गेजेरजों 2001 मायथाइनि सुबुं सानखोखौ बिथा खालामनानै सा सानजा भारतनि मोनब्रै रायजोफोर जेरै आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेन्ड, मणिपुराव गोदानै थाबैनो बियाब मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ गुबै मोनथाम गाहाय आयदाफोरखौ लानानै गोदान दिल्लीयाव बिसायख'थि आयगनो गोसोखांलाइ गथायनाय जायो। भारत संबिजिरनि 10थि फारिलाइनि सिङाव बिटिआर गोरोबथा खालामनाय बायदियै क'क्राझार लकसभा आरो आसाम एसेम्बलियावबो बियाब दाफामनायाव जुनियायै लाखिनाय रिजार्भेसनखौ बिटिसिनि 10थि फारिलाइनि नेमखान्थि बायदियैनो मावफुंनो थाखाय भारतनि बिसायख'थि आयगखौ गोसोखां बिलाइ गथायनायनि गेजेरजों खावलायो। मख'नो गोनांदि 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिसिनि 10थि फारिलाइ काउन्सिल एसेम्बलिनि बियाबफोरखौ बारायनाय आरो गोदानै दाफुंजानाय बिकेडब्लिउएसनि बियाबफोरखौबो थाबैनो दाफुंनायनि गेजेरजों आबुङै मावफुंनानै होनो थाखाय भारतनि बिसायख'थि आयगनि गाहाय बिसायख'थि आयगिरिनो गोसोखां बिलाइ गथायो। गोसोखां बिलाइ गथायनायावनो आफादगिरिजों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। मोनसे गिख्रंथाव आरो बिखा खामथाव लामा जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव गासै 32 जन सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंनि जोखोम जादों। बे गिख्रंथाव जाथायानो जादों खोला सानजा तुर्कीयाव। बे जाथाया तुर्कीनि सानजा गाजिन्टेप थांलाय फैलाय लामायाव फुंनि 10:30 रिंगायाव गंसे गारिया लामानि जाब्रबथाय जाना दंमोन। बे जाब्रबथाय जानाय समावनो हरखाब गंसे गारिया फिन जाब्रबथाय जाना होफैयो। जाउनाव गोबां सुबुंनि जिउ गोमायो आरो गोबां सुबुङा जोखोम जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव सालबारि महकुमा सिंनि दख'रा एबसुनि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनायाव गबरथना दख'रा एबसुआ देरहासार जानो हाबाय। मख'नो गोनांदि फैगौ 29 आगस्ट अक्ट'खालि जानो गोनां बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायाव गबरथना दख'रा एबसुआ गेलेनो खाबु मोनबाय। बारग' गाहाय मन्थ्रिखौ खानो हासिगौ। बारग' गाहाय मन्थ्रिखौ खानो एरेस्ट वारेन्ट फैबाय। पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खानखौ पुलिसा थाबैनो खानो हासिगौ। रायजोनि एनपिएस मावफारिया गौथुमनि हांख्रायनाय बायदियै रायजोनि दाब दाब जायगाफोरनि बायदि बाक्सा जिल्लायावबो 22 आगस्टखालि एनपिएसनि सिङाव खामानि मावनाय मावफारियाफ्रा खामानि दोनथ'नाय हाबाफारि लायो। बे लेखा जिल्लानि सिङाव थानाय सुबनखाता गोजौ फरायसालि, सुबनखाता रायजोआरि देहा फाहामसालि, लोगोसे बायदि फरायसालि, देहा फाहामसालि आरो मावखुलिफोरनि मावफारियाफ्रा खामानि दोनथ'नाय हाबाफारियाव बाहागो लायो। मावफारियाफ्रा गोदान पेन्सन खान्थिखौ बोखारनांगौ, गोजाम पेन्सन खान्थिखौ लाखिनांगौ, जोंनि दाबिया थार दाबि बायदि स्लगान होनानै थासारिखौ दुंहाव खालामो। मख'थावनादि जिल्लानि गासै सरकारि मावखुलि आरो फरायसालिफोराव खामानि दोनथ'नाय हाबाफारि लायो। एनपिएसनि सिङाव गोग्लैनाय मावफारियाफ्रा दुलाराय बाथौ महासभानि आफादगिरि लीलाधर ब्रह्मनि हरखाब रुंसारि। 1955 मायथाइयाव जोनोम लानाय समाज सिबियारि, डाक्टर, लिरगिरि, हारिमु सिबियारि दुलाराय बाथौ महासभानि आफादगिरि डाक्टर लीलाधर ब्रह्मआ बे बुहुमाव गैलिया। गोबाव सम बेराम जाना थाना जिउजों जुजि 21 आगस्टखालि बेलासिनि 3:30 रिंगायाव गुवाहाटी नेम केयार हस्पिटालाव जोबथाहांबोबाय। रुंसार जानाय समसिम बिथांनि बैसोआ 62 बोसोरमोन। बिथां रुंसारि लीलाधर ब्रह्मआ रुंसार समाव गावनि बिसिखौ गालांना अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। बिथां रुंसारि ब्रह्मनि गोथै सह'खौ उदालगुरि जिल्ला बाथौ आश्रमाव जिल्ला आफादनिफ्राय जोबथा बिदाय होदों। रुंसारि सोलेरखौ रुंसारि ब्रह्मनि नखर फकटपारानिफ्राय जिल्ला बाथौ आश्रमाव लाबोना जोबथा बिदाय होयो। बिथांनि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायो दुलाराय बाथौ महासभा, उदालगुरि जिल्ला बाथौ महासभा, लाइमोन आफाद, माइनाव आफादा, लोगोसे गोबां माहारियारि आफादफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। डाक्टर लीलाधर ब्रह्मनि रुंसारि जानायाव उदालगुरि जिल्ला नाङैनो हारसि हरसि थासारि सोमजिदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गसाइगावनि मागथाइगाव गामिनि सासे सेंग्राया उन्दै बैसोनि सिख्लासाखौ हाबा खालामनो नागिरना पुलिसजों हमजादों। शहीदुल इस्लाम मुंनि 2 नं मागथाइगाव गामिनि सेंग्राया सोनाब बेंगलनि कचबिहार जिल्लानि सराइदेउ गामिनि सासे 17 बोसोरनि सिख्लाखौ हाबा खालामनो लाबोनानै थांनाय हराव पुलिसजों खाजायो।
हाबा खालामबाय थानाय समावनो स्रोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै साबकाटा पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि शिव प्रसाद कलितानि दैदेननायाव थांनाय पुलिसनि हानजाया हाबा खालामनो थागथियारि खालामनाय समावनो गामि गाहायनि हेफाजाबै शहीदुल इस्लाम आरो सिख्लानि बिबथै मकबुल हुसैनखौ खायो। शहीदुल इस्लाम आरो सिख्लानि बिबथै मकबुल हुसैननि सायाव केस होनाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।